आदसा बेयाव दिनै रुपनालफिल फोथाराव जे मानि थाखाय बिदि फोथार फोसाबस्रांनाय हाबाफारि लादों बेखौ एसे फोरमायना हरदो। दिनै बेहाय रामफुरफिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथारावहाय फैगौ जानो गोनां 25 तारिखआव राजसानि बानजायनायाव भलिबल खेला होनो नागिरदों। बेनिखायनो दिनैहाय बेहाय रामफुरफिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथारावहाय गासैबो मावथिफोरखौ लानानै जायगा फोसाबस्रांनाय, हाग्रा सननाय, भलिबलनि कट बानायनाय बाहाय खालामगासिनो दङ। दा साफ्रोमखौबो जाहाथे फैगौ 25 तारिखआव राजसानि बानजायनायावहाय जानो गोनां भलिबल खेलायावहाय फैनानै नायफैगोन बेखौ आसा खालामदों। बेनो आरो रामफुरफिल आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव जागोन। गोजोननाय थाबाय दे।